अनजालि, मा गोसोजों आङो नोंनि महरखौ बावगारनो हाबावनो सना। जेब्ला आङो नुजेनदोंमोन नोंनि महरखौ बै गंगार हाजोनि गाथोन सेराव, जेब्ला नों जिरायबाय थादोंमोन, अब्ला आंनि मेगननि नोजोरा अरायबो सम नोंनि फारसेल' थांबाय थादोंमोन। नोंनि बै समायना नारें खमला बायदि जारौ खावलायनि महरा आंनि गोसो गोरबोआव अरायसम जाखांफैबाय थायो सना। आदा अनाराम, नोंखौबो आङो जेब्ला दुर्गा फुजायाव लोगो मोनदोंमोन, बै समनिफ्रायनो आंनि गोसो गोरबोआबो अरायसम नोंनि फारसेल' गोसोखांबाय थायो। अनाराम आदा, थौदो न'आव थांदोनि। सेना फैसालियाव हनै जारां सानाबो हाबैनो हमबाय। आबिरनि महर गाब गाबाय। दा नङाबा आइ आफायाबो आंखौ रायनोसो हमगोन। थुदो अनाराम, थुदो माबारै थुदो। थुदो अनजालि बिदिबालाय। अनाराम आदा, नोङो नैबे लामाजों थांदो, आङो नैखिजा बारस'लांनोसै। नङाबा दा गामिनि मानसिफोरा जोंखौसो मेगन नोजोर होगोन आरो जोंनि मोजां मोनलायनायखौ मोनथियोबाथ' गामिनि मानसिफोरा मेगन सासोगारगोन। थांदो नोङो आदा। अनजालि सना, जागोन दे, आं बे लामाखैनो थांगोन। नोङो बेफोर बाथ्राखौ जेबो साननो नाङा। गामिनि सुबुंफोरा बिदिनो नंगौखौबो नंखाय, नंखायखौबो नंगौ बायदिसिना बाथ्रा सन्देरलाबायनानै एरसनना होयो। थांदो सना। बाय बाय अनाराम आदा। मानसिफोरनि गोसोखौलाय मा बुंनो। आफा, आइयालाय बहा थांदों? ओंखामफोर जाबाय नामा? लोगोआनो आंखौ सानसुआव मोनहैनायखाय ओंखाम बोथिसे जालांदो होननानै दाउला खासिदोंमोननो, बेखौनो बुथारनानै आंखौ जाहोहरनायसै। बेयावनो आङो सानजौलायबोबायसो। अनजालि आइ, नोमाया मोसौ दै दौनो थांदों। थांनानै आथिं आखाइ सुनानै रेस्ट लाहैदो। बोथोरा मोजां नङा। नों मोनथिगौना आइ, बोथोरनि हाल-साला जोबोर गाज्रि जानानै दङ। बर' हारिया गावजों गावनो एना एनि हिंसा-हिंसि नायलायनो हाया। जागोन दे आफा, आफायाबोथ' बर'सो माथो, आइयाल'सो हारसा जाहैबाय। ओंखायनो आङो बेफोरखौ बर' हारसा जेबो साना। आफाया हाथायाव थांनो होननाया, दा थाङोबा दुर्गा फुजानि आंनो दख'ना गांसे लाबोफा आफा। थाथ' आफा, आं थांनोसै, बोथोराबो गरमथार माथो। जारलालै गथ'फोरजोंबो फैसा गैयैफोराव। खालि दख'ना दख'ना। हेल', अनाराम आदा, मा खालामदों नोंलाय? आङो नैबे सुबुंखातानि फाख्रि सिङाव दङ। नोङो खामानि मावाखैबा दसे सम फैथ'नाय, जोबोर गोनां बाथ्रा रायज्लायनांगौ दङमोन। औ आदा, आङो बेयावनो दङ। अनजालि, हाब बे सानसुथिर समावलाय मानो लेंहरलाबायदों? मा जादोंनो? आङो दुगैखांनानै दसे रेस्ट लानोसो नागिरदोंमोन। मानि थाखायथो एसेबां हाखा दावरायै फन हरना लेंहरनांगौ जाखो? दे सना, बुंनायसाय,
नों बुङाबा आं बोरै मोनथिनांगौ जाखो? दे बुंनायसाय सना। औ अनाराम आदा, नोंजों आंहा दिनै रायलायनांगौ गोबां खोथा दङ। बेखायनोथ' आङो फन हरनानै आदाखौ दा सानसुथिर समबाबो लेंहरनाय जादों। आदाया गाज्रि दामोन। बेफोर बाथ्राफोरखौ बेफोरबायदि सुबुंगादानि जुग गेजेराव लामा सामाफोराव मोजाङै रायलायजाया। गुबुन मानसिफोरा, लामानि मानसिफोरा नुलाङोबा जोंखौसो गाज्रि नोजोरजों नायगोन आरो गाज्रि बाथ्रा बुंगोन। बेनिखायनो थौदो बै जों जिरायबाय थाग्रा दंफांनि सायायाव जिरायनानै निजोमैनो गोसोनि खोथाफोरखौ फोरमायलायनोसै। थौ आदा थौ अनाराम। जोंनि समाय लाखानाय बै दंफांनि सेराव जिरायब्लासो आंनि गोसोआ गोजोननाय मोनो आदा। नों नङाब्ला आङो बे बुहुमाव बोरैहाय थांनानै थानो? आइ आफाया आंखौ बादा होदोंमोन सानसुथि समाव बहा थांनो होननानै। ओंखायनो आङो सिरियै खारखुमा बोनानै नोंखौ लोगो हमफैनाय जादों आदा। थौ सानैबो बै दंफां सायायावनो जिरायनानै रायलायहैदोनि। थौदो आदा थौदो। माबोरै? बेयावनो जिरायनानै रायलायनोसै अनाराम आदा। माथो सिरि सिरि नायबाय थाखो अनाराम आदा? अनजालि, बाथ्रायानोथ' मा जामारदों? बे सानसुथिर समाव नोङो फन हरनानै आंखौ मा जाहोननि थाखाय लेंहरनाय जादों अनजालि? दे बुंनायसाय, नोंनो बुंग्रोदो। आङो मा बुंबावनो? ना नोंनि आइ आफायासो जोंनि मोजां मोनलायनायखौ मायबाफोर बाथ्रा बुंदों नामा? देनायसो बुंनायसाय अनजालि सना। बाथ्राखौ नोङो खोन्थायाबोला आङो बोरै मोनथिलायखो अनजालि? दे बुंनायसाय नोङो मोजाङै आंनो बिजिरनानै। अनाराम आदा, आङो बे बाथ्राखौनो बुंनो लेंहरदों नोंखौ। जाय जोंनि बर' हारिया गावजों गाव खौसे गोरोबनाय गैया। बेनि गेजेरावनो आंनि आफायाबो नों बायदिनो सासे बर' सुबुं। नाथाय आंनि आइयासो हारसा जाहैबाय। जोंनि मोजां मोनलायनायावबो बेफोरबायदि हारिनि सेन्टिमेन्ट फैयो। बास जाबाय अनजालि, नों आरो बाथ्रा दाबुंसै। मोजां मोनलायनायफोराव बेफोरबायदि हारिनि जेबो सेन्टिमेन्ट फैया। जेराव गोसो गोरोबलायदों बेयावसो अनलायनाय दङ, बेयावसो गोजोन संसार दङ सना। नोङो बेफोरखौ जेबो सानबाय थानानै खर'खौ गुदुं दा खालाम। गसाइया नाहरोब्ला सानसे जोंनि जुलियाबो जानानै फैगोन सना। थौ थांनोसै थौदो। थौदो सना थौ। बिफा, बे जोंनि अनजालि फिसाया बहा थांदों? नोङो एसेबो उदिस लायाखै नामा? दहायसो सानसुथिर समाव बहाबा ओंखारलांनो नागिरदोंमोन। आङो बादा होनानै थांनाङा बुंदोंमोन। नाथाय बियो खारखुमा लांबायसो नामा? र' फैथोंल' बियो सालिया। खालि बिमा बिफानि खोथा बारनानै खामानि मावग्रा जादों बियो। जेब्ला खैफोदा जागोन अब्लासो बुजिगोन बियो। फैथोंल' बियो सालिया। आफा, नोंसोरो मा बेदों बुदुं रायलायबाय थादों? आङो दहायो लोगोआ बिश्वकर्मा जानो लेंहरनायखायसो आङो थांदोंमोन आफा। जेबो नङा आइ, थां न'आव थांनानै आथिं आखाइ सुनानै लाहैदो। न'खरनि बाथ्रासो रायलायदों जोङो। थांदो थां आइ थां। सानाबो हाबनोसै, आङो मोसौ मोसाखौनो लानानै फैहैखानोसै। आयै, नोङो मानो जेब्लायबो सारिल' गानबाय थायो? बर' हौवाजों हाबा जादों नालाय दख'ना गाननांगौ। आंखौबोथ' नोङो बिदिनो सारिल' गाननो खोन्थाबाय थायो आयै। आङो मैयायो दुर्गा फुजायाव गाननो दख'ना लाबोनो होदोंमोन आफाखौ। आङो दुर्गा फुजायाव दख'ना गाननानै थांगोन आइ। जों आइजो माहारिया जि हारिजों हाबा जादों बे हारिनिनो हारिमुजों गोरोबनानै थांनांगौ जायो आयै। गावबागाव हारियाबो गाव गावनि हारिनि सेन्टिमेन्टखौ थिखांनो थाखाय
बा फोथांनानै लाखिनो थाखाय मोनसे हारिमु थायो आइ। दाथ' आइ आं थांनोसै। थां नोङो जेरावखि थाङा मानो नोंखौ आङो बर' हारिनो मालाबाबो बिलाइ हरखाया। बिमा, नोङो मानो अनजालि आइखौ गाज्रि नोजोरजोंल' नायनो नागिरबाय थायो? बेबोथ' सासे लेखा गोरों मानसि, देरबाय लावबाय गावनि आथिङाव गसंनो हानाय जाबाय। बे खोलि जुगाव गावनि साननाय बायदि मावफुंनो हायाबानो खैफोदखौसो बजबना लानाय जायोलै बिमा। अनाराम आदा, जों सानैजों फासि लागायनानै थैनोसै थौदो। आइया आंखौ बर' हौवानो हाबा हरानो। फिसा, नोंसोरो मानो जोंखौ गारनानै थांखो? जोंखौ मानो बेफोरबायदि खालामलांखो? जों नोंसोरखौ हाबा होगौमोन, नोंसोर मानो जोंनि साननाय बायदि? मा खालामबावनांगौ आङो बिफा दानिया? फिसाफोर, नोंसोरो थांदो, नोंसोरखौ जमानो मोनसे जायगायावनो सावहरनाय जाबाय। फिसाफोर, नोंसोरो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। जोंनि गामियाव फैनानै नोंसोरो मानसिफोरखौ सिग' सिगा बायदिसिना मायबाफोर खालामफैनो मोननाय नङा। फिसाफोर थादो, फिसाफोर जों थांनोसै।